मावालासिनो नोंथांमोना जुदि 30% जुदि ओरैनो कमिसन जायोब्ला बै मावग्रा मानसिया मा मोनजागोन होनब्ला दा नोंथांमोना बेखौ बुंबा दाय जायो। नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा नुदों मेटेरियल्सनि बिलखौबो बिथांमोना 30% दिनै कमिसन जादों। जे PMAY न' सोंहै बेनिफिसारिफोरनाव सोंहै न'आ बेसेबां क्वालिटि मेनटेन जादों जायाखै आं बुङा, बेखौ इन्जिनियार दं, नोंथांमोना बेखौ सोंबा दाय जागोन। खिन्थु दिनै जायफोर बेनिफिसारि फैसा हराब्ला दिनै बिथांमोना गवाखै। मैया आङो मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' बिथांनाव मार्टियासफोरखौ लानानै मोनसे कुइसन खालायदोंमोन, मुंख्लंफोरखौ लानानै मोनसे कुइसन खालायदोंमोन जे दिनैनि थारिखआव जायफोर मुंख्लं जाबाय, मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख करि होनो गोनांखौ मा खारनाव होनो हादिया, आरो जायफोर दिनै मुंख्लं लिस्ट होदों बे मुंख्लं लिस्टफोरनि सायाव पुलिस भेरिफिकेसन थांदों, पुलिस भेरिफिकेसन थांनायाव गोबां डकुमेन्ट्स बिदों, पुलिस पस्टमर्टम रिपर्ट बिदों, पुलिस भेरिफिकेसन रिपर्ट बिदों, बिथांमोननि आखायावथ' गैया। दा बेखौ लानानै आङो मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' बिथांनाव कुइसन खालायनायाव प्रमद बर' बिथाङा मोनसे खोथा बुंदों जे नोंबोथ' सासे आन्दलनखारिमोन ना। आं आन्दलनखारिमोन, आं आन्दलनखारि नङा होननानै बुङाखै। दिनै गभर्नमेन्टखौ सोर सालायदों? आंथ' दिनै आन्दलनखारिब्लाबो दिनै आन्दलनखारिमोन, आङो आन्दलनखारि नङा होननानै बुङाखै। दिनै आन्दलनखारिब्लाबो आं सासे दिनै अपोजिसननि माने साइडआव आं दङ। आं दिनै सरकार सालायाखै, नोंथाङासो सरकार सालायदों। दा नोंथांनि आखायावसो गोहो दङ। नोंथाङा जुदि माबा मोनसे सापर्ट नांगौबा बुं। दिनै मालाब्ला नोंथाङा आंनाव सोंफेरदोंमोन ना उमुक मुंख्लं न'खरनि पुलिस भेरिफिकेसना मारै जानानै दं बेखौ नोंथांमोना सोंफेरदोंमोन ना। दिनै नोंथांमोना दिनै सरकार सालायनाया दिनै 3 बोसोर जाबाय। 3 बोसोरनि गेजेरावबो दिनै मुंख्लंफोरखौ लानानै फंसेबो दिनै नोंथाङा बुंनो हाया जे बिनि सायाव सावरायनाय आंनिसिम बुंनो हाया नोंथांमोना। नंखायनो दिनै जाय खोथाखौ जों दिनै मोनथियाखै, प्रेक्टिकेलि दिनै मुंख्लं न'खरफ्रा जोंनि फैनानै जोंनावबो सोंफैयो, बुङो जे आंनि लिस्ट फैदोंना फैयाखै। लिस्ट फैदोंमोन, पुलिसफ्रा डिस्टार्ब खालायबाय थादों, आंलायनो माने पुलिस भेरिफिकेसन बिदों, पस्टमर्टम रिपर्ट मोनदों। बै समावथ' जों जि भारत सरकार आसाम सरकारजों नांनायाव जों साबैसे मानसिया दिनै पस्टमर्टम रिपर्ट होनो हानो, साबैसे मानसिया पुलिस भेरिफिकेसन रिपर्ट होनो। दा बेखौ दिनै गभर्नमेन्टआ सिद्धान्त लानांगोन ना लानाङा जे बिनि सायाव माबायदि सिद्धान्त लायोब्ला जानो बै मुंख्लं न'खरफ्रा जुदि 5 लाख करि मोननो हागोन, एसगिरिजाखौ मोननो हागोन, बेखौ कुइसन खालायनानै बिथाङा दिनै बुंनो नागिरदों। नोंथाङाबोथ' दायथ' सासे दंना। नंगौ आं दायथ' दं, आं दायथ' गैया होनना बुङाखै। दिनै नोंथांमोना डिसिसन लानायनि गोहो, नोंथांमोननि थाखा फैसा गासैबो पावार नोंथांमोना दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों, नोंथांमोननि आखायावसो। नोंथाङा बिदि बुंनानै दायखौ एरायना थानो नागिरबा जानाय नङा। नंखायनो दिनै नुदों रायजोफ्रा बिसार खालायगोन। सोंनायनि अधिकार आंहा दङ आरो बयहाबो दङ। दा फिननायनि अधिकारा नोंनाव दङ, मानोना नोंथाङा दिनै सरकार सालायदों। दा नोंथाङा दिनै फिननो हायिनि थाखाय, फैसाया रिटार्न जालांनायनि थाखाय नोंथाङा बेखौ जानला मोनला बुंनानै दायखौ एरायना थानो नागिरबाथ' जानाय नङा। बेखौ नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन। नुदों दिनै बर'नि गेजेराव बिराद साननो गोनां, जोंनि गेजेराव दिनै 5,000निबो बारा मुंख्लं न'खरफोर दिनै दङ, जायफोर माने मुंख्लं जालांबाय। 5,000निबो बारा दिनै साबैसे दिनै बिनि फिथाइखौ मोनदों। दिनै नोंथांमोनाथ' सरकार खुंदों, नोंथांमोननि आखायाव पावार दं, नोंथांमोना जेरैबायदि मावनो सानदों एरैबायदि मावलांनो हागोन, बे नोंथांमोननि सायाव। खिन्थु दिनै मुंख्लंफोरजोंथ' धेमालि गेलेजाया, मुंख्लं न'खरजोंथ' माने नोङो गेलेजाया। बिथांमोना मोननांगौ बेसेनखौ होखानांगोन। दिनै नोंथाङा मा खालायनो नागिरदों जों बुंनो हाया। नोंथाङा दिनै गोजोननि खोथा बुङो, सान्थिनि खोथा होयो, गोरोबथानि खोथा बुङो। जों रावबोथ' ना बुङाखै, जोङो बिटिआर सक्तिखौ जों एगेन्स्टबो खालायाखै। जोङो बुंदों दफाफोरखौ दिनै बेसेबांसिम इमप्लिमेन्टेसन खालायनो हाखो, मा मावनो हाखो, जों बेखौ सोंनायनि अधिकारा दिनै दङ। नोंथांमोना बुङो ससियेल मिडियानि गेजेरजों बुङो जों बिराद मावफुंबाय, मोजां, जोंबो वेलकाम खालायगोन। जोंथ' दिनै मानि थाखाय आन्दलन खालायदों साफ्रोमबो मिथिखायो। खिन्थु दिनै BTCआव गोजोन सान्थि फैबाय होननानै खुगाजों बुंबाथ' जानाय नङा। दिनै जायफोर आन्दलनखारि, जायफोर संग्राम खालायना फैदों, गोबां सेंग्राफ्रा दिनै बिराद खस्थ'नि गेजेराव दङ। नोंथांमोना दिनै BTCआव मा बिसिनि थाखाय सिन्था खालायदों? जोंथ' बेखौ सोंदोंना, जों सोंदों। जों सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना दिनै होनो हायाखै। दिनै नुदों बाजेटआव नुदों 800 कौटि। बे 800 कौटियाव दिनै नोंथाङा NDBनि थाखाय स्पेसियेलि दिनै बेसेबांसिम दिनै बेहाय बाजेटआव हमदों? थाइसेबो थाखा हमाखै। नोंथाङा खोथाखौ बुंनानै एरायना थाबाथ' जानाय नङा। दिनै जायफोर मुंख्लं न'खर, फैनाय फैसाखौबो नोंथाङा खरसा खालायनो हायाखै, थांफिनबाय, रिटार्न जाबाय। दा नोंथाङा बेखौ सोंनायनि थाखायनो दाय जायोब्लाथ' आंहा बुंनायनि खुनु रावानो गैला। बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन। नंखायनो आं सोंबाय थागोन, बुंबाय थागोन।
जेब्लासिम नोंथाङा सरकार सालायगोन नोंथाङा गोजोन सान्थि गोरोबथानि नामाव बिराद गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन बर' लाइमोनफोरनो साख्रि होनाय खोथा बुंदोंमोन जों साख्रिखौ साबैसोनो होखो जों सोंगोन एनडिबिनि सेंग्राफोरखौ नोङो रिहेबिलिटेसननि थाखाय बिथांमोनखौ नोङो रिहेबिलिटेसन होनो हागोन जों बेखौ सोंगोन एक्स गिरिजाखौ दिनै साबैसोनो होनो हागोन जों बेखौ सोंगोन आरो सोंनायनि मोन्थाया आंहा दं मानोना आं सासे आन्दलनखारि आं दिनै अपोजिसननि सासे एमसिएलए हिसाबै आं रायजोनि खोथाखौ दिनै बे एसेम्बलियाव सोंनायनि आंहाबो मोन्थाय दं बिनि फिननाय होनांगौ नोंथांमोननि दा नोंथांमोना जुदि फिननाय होआलासिनो सोरखौबा जानला मोनला बुंनानै सोरनियावबा दायखौ जाबसिनानै एरायना थांबाथ' जानाय नङा दिनै नोंथांमोना माबा मोनसे सोङोब्ला 17 बोसोरनि खोथा बुङो बिपिएफआ 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै नोंथांनि बेहाय सार्टिफिकेट नाङा नोंथांमोननि इउपिपिएल गभर्नमेन्टनि मथामथि जायफोर जायफोर चिफ डिपुटि चिफ नोंथांमोननि सार्टिफिकेट नाङा सार्टिफिकेटखौ रायजोफ्रा होगोन बिनि फिननायखौ सम फैगासिनो दङ समनि गेजेरजों बिनि फिननायनि होगोन नोंथांमोना दिनै मोजां सरकार सालायोब्ला नोंथांमोनखौ रायजो राजाफ्रा अनसायगोन नोंथांमोननि मावनाय दांनायनि सायाव दिनै बिसार जागोन नोंथांमोना 17 बोसोराव मा मावदों होनबाय थाबाथ' जानाय नङा दिनै 17 बोसोरनि गेजेराव दा सरकारखौ सोरनि सुक्तिनि गेजेरजों सालायबाय थादों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै मोनसेबो दफाया सालायजायाखै 6 शिड्युल प्रभिजननि गेजेरजों बिटिसि सुक्ति 2003 सुक्तिनि गेजेराव जानाय दफा मथेसो दिनै सालायबाय थाजादों बिटिआर सुक्तिजों दिनै मोनसेबो दफा बेहाय थाइसेबो थाखा बारा फैयाखै मोनसेबो डिपार्टमेन्ट बारा फैयाखै बरंस बे सुक्तिनि गेजेराव गोजोन आरो सान्थि खौसेनि सुक्ति होनबाय थादों दिनै पिसनि सुक्ति होनबाय थादों दिनै माखासे जेलाव मानो थानो गोनां थाखो मानो जानो गोनां थाखो मानो जेलाव दिनै फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे मानो माखासेया जेलाव थानो गोनां थाखो बे दिनै सुक्तिखौ जोङो रावबो बिरोधि खालायाखै सुक्तिनि जों रावबो एगेन्स्ट नङा बेखौ दिहुननायनि दायित्वखौ दिनै दानि सरकारा लानांगौ ना लानाङा लानांगोन ना लानाङा बेखौथ' रायजोफ्रा बिसार खालायगोन ना दिनै सोरखौबा सोंनायनि थाखाय नोंथांमोना दाय होबाथ' जानाय नङा दिनै भेन्सार स्कुल कलेज बेखौ दिनै प्रभिन्सियेलाइज खालायगोन होननानै दिनै 6.3 आव क्ल'जआव लिरनाय दंखायो बेखौ दिनै मावफुंनो हायाखै नोंथांमोना गंसेबो दिनै कलेज मावफुंनो हायाखै गंसेबो स्कुल माने प्रभिन्सियेलाइज खालायनो हायाखै सासेबो दिनै नोङो लेक्सारार दिनै सासेबो माने मास्टारफोरखौ नोंथांमोना दिनै साख्रिखौ रेगुलार खालायना होनो हायाखै दा बेफोरखौ जों सोंनांगौ ना सोंनाङा दिनै बिनि होननानै धरनाखि धरना जागासिनो दङ मावनांगौ होननानै दिनै बुंबाय थादों दा दिनै नोंथांमोना इलेक्सनाव बाथ्रा होनायलाय बेखौसो दिनै सोंदोंना बेखौथ' सोंनायनि अधिकार दं नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा नायदो बिसार खालायदो बर्थमान दानि इउपिपिएल सरकार खुंथाय बेबस्थायाव बिथांमोना फैसाखौ मोजांबो खरसा खालायनो हायाखै फैसानि खोथा सोंबाथाय बिथांमोना दाय जायो फैसाखौ सोङाथाय माखौ सोंगोन जोङो फैसाखौ लाबोना बबे खरसा खालायदोंथ' बेखौ सोंगोन ना नंखायनो दिनै फैसानि खोथा सोंबाथाय बिथांमोना खर'आ गुदुं जायो मानोना बिथांमोना दिनै कमिसन जानाया बारा जादोंना आरो जों मोनथिनो मोन्दों माने दिनै एमजि नरेगानि जिथु मेटेरियेल्स बिल दिनै रौता ब्लक उदालगुरि ब्लक बिथांमोननि जायफोर सरकाराव थानाय बिथांमोना फैनानै बुंदों जे दिनै 30% बारा मेटेरियेल्स बिलखौ दिनै बिथांमोना मा खारनाव दिनै जायफोर मेटेरियेल्स बिल मोननांगौ बिथांमोन होआलासिनो मा खारनाव दानखो 30% ना नोंथांमोननि सरकाराव 30% दाननायनि अथराइज दं नामा दा बेफोर मा सोंथावना नंगौना नङा जों मिथिनांगोन ना मा खारनाव 30% दानखो बेखौथ' जों सोंनांगोन ना खामानि मावालासिनो नोंथांमोना जुदि 30% जुदि ओरैनो कमिसन जायोब्ला बै मावग्रा मानसिया मा मोनजागोन होनब्ला दा नोंथांमोना बेखौ बुंबा दाय जायो नंखायनो दिनै रायजो राजाफ्रा नुदों मेटेरियेल्सनि बिलखौबो बिथांमोना 30% दिनै कमिसन जादों जे PMAY न' सोंहै बेनिफिसारिफोरनाव सोंहै न'आ बेसेबां क्वालिटि मेनटेन जादों जायाखै आं बुङा बेखौ इन्जिनियार दं नोंथांमोना बेखौ सोंबा दाय जागोन खिन्थु दिनै जायफोर बेनिफिसारि फैसा हराब्ला दिनै बिथांमोना गवाखै नोंथांमोननि चेयारमेन मेम्बार दिनै कमिसन जागासिनो दङ नोंथांमोना क्वालिटि बायदि न'खौ लुवाखै दा बेफोरनि सोंबाबो नोंथांमोना बेखौबो दाय जायो अब्ला जों माखौ सोंगोन मा जा सोंनायनि अधिकार गैया नामा दा दिनै नोंथांमोना मोजां सरकार सालायदोंबाथ' मोजांनि खोथा बेखौ सिक्रिटिखौ नोंथांमोननि खुगाजों बुंबा जानाय नङा बेखौ रायजो राजाफ्रासो बिसार खालायगोन नंखायनो दिनै नुदों प्रमद बर'नि सरकार दैदेननाया बर्थमान मोजां जायाखै बेखौ जों बुंगोन नोंथांमोना मोजां जादोंबा मोजां बुंखागोन जों मोजां जायाखै नालाय मोजां बुंखागोन नंखायनो दिनै जों बुंनांगौ खोथाखौ जों बुंबाय बिनि सायाव रायजो राजाफ्रा बिसार खालायबानो जाबाय गोजोन्थों थेंक इउ